traffic police officer bono je wini do phani borok ke wan di bos ni borok debroma sudri court ni jata hinmani obno sung belai ke sino khumlo ngai chung abno belai ke chung khanango tango yo jaga wo debroma sudri court jani na obno bagane sung bises khai au jaga chung khanango rally khayo tamni bagai hingai sung police officer si kuno save kre hingai पुलिस अफिसर जाते जेम सुते हनै मान हंकाय जों साधारणत ग्रामाव थांनाय सिनि पाब्लिक रक जों तामनाय बिनि भबिष्यत तामनाय बिनि अबायके हानं पिनां खालायजों हंकाय जों जारा जाति प्रशासन थांनाय अ हानि बिसारक जों तामनाय अबनि बागैनो अ पुलिस अफिसरनो दाति दाति जे हनै रकनो जे दाति दाति खालाय मारमनाय अबन सिनि डिमान्ड अबन बागै जुदि रमिया हंकाय जों अ खुमलक बासिङै जों अरने जे एडिसि हेडक्वार्टर होननाय जों अबनि बागै जों कन्टिन्यू जे आन्दोलन खालाय थांनाय बनो जे रमिया साक रमै शास्ति रेसाक उपयुक्त शास्ति रेसाक जों आपने याखाया तामनि बागै हंकाय जे खरकसा तिप्रासान नगै अमायके जे तै मुचुं तै हनमानि अबनो जों जाजग्या बनि बागै अर वानसा तिप्रासा हायके जों तिप्राहाव तंनाय रक सिनि बागै जों कुनु सेफ करे अब छुदु तिप्रासानो सिम अपमान खालाया हायके देब्रमानो सिम अपमान खालाया अब चिनि राज्य सरकार हायके चिनि जे गभर्नमेन्ट तै तंनाय बंनिबो अब हायके अपमान नङै दं अबन बागैनो दुसि खालायनाय रङ जेसे जेसे खामानि रब दंनाय अबन चिनि मेन तिनि डिमान्ड अबन बागै इनि जों इमार्जेन्सी जे अब हाय बलाय खि दुखु नामन बागै जों अब हाय प्रोटेस्ट रैली मा खालाय बिनि त अलरेडी एफआर इनखा नै नाव अब ताफोर बसो जवाब जों तो खनाका बिनि मुङै एफआर बाय सिनि एफआर खायमा बचा जों टोटली एरेस्ट मा खायने दति जाति खालाय एरेस्ट मा खायने सिनि डिमान्ड अबन तंनाय एरेस्ट मा खायनाय एरेस्ट खायाचा जों अबनो सिनि जे आन्दोलन तंनाय अबन बागै जत्त अतिरफ्रा हातनि जत्त तिप्रा सारकनो आं अबनो फयनाय तिप्रा सारक खानांनायनि क अब कुनु अर जों देब्रमा सिनिया तिप्रा सांगनो सिनि अब हायके डिमान्ड अब हायके जों सागनाया फकनाया खायजाक माने जेथिन तिने जों अजागाव हानां पिनां खायजाक माने अबसो सिनि मेन तिने दुख नांमाने क अबन बागैनो तिप्रा सारक जों अर देब्रमा रियां जमाते जैसे पनो अर सुरु देब्रमा सिनि हिनमाया तिप्रासानो जे हिनमानि खालायो अबनि बागैनो जों अबनि कठोर शास्ति नान बागैनो जों दिनाव माय डिमान्ड खायो बनि बागै ताखुकते लोकसा जों अबनि याकावै सारा तिरफ्रा गनाङैनो अबहाय जुदि जातीयता बाद हेके जों माने जातिनो तै हिंसा खायनाय दांगा खायनाय हेके जों तिरफ्रा हास्तेव तंनाय जत्त बरक जे अब हायके तिप्रासार न'खरै हानां पिनां नांगैया सामाने पुलिसनि अफिसार न'खरै सेफ खायमाने पाब्लिक न'खरै जा जाते खालामने अबनो बन्द खायनाय द अबन बागन जों राज्य सरकारनो मेसेज सुबो अब हाय जे हामिया खायनाय दुसि खायनाय रंनो दाति दाति खालाय बनो रमै शास्ति रंनो कठोर तमक शास्ति रंनो बागै जों तिनि तिप्रासारकनि खरकसा लिडार तिप्रासा अंगै जे साइसंना आचुकै दरनार माने बिनि बिसिंतै जे रेजाल्ट मान माने आबहाय नरक तिप्रा मथनि बखाक्तै आबहाय खायजांनाय दा अबतो जों नखा नंनि मिडियानि बिसिंतै जों नखा चिनि बरम गोनां डेभिड मुरासी जे बर साइचुनो प्रोटेस्ट थाइके अबतो चिनि पुरो पार्टी बाय जों बर पार्टी बाय अब जे मुसुमतै जेहतु जों तिप्रासा हिसाबै ब देब्रमा yang माने बहुत मुरासी हायबनो तिप्रासाबले तिप्रासानि नैसे जुदि हमजा खंबाबो कुनु देब्रमा जमा देफन हन्त देब्रमा भन्त कलाय फन हन्त जेसे भन जों तिप्रासानि खंबाबो कुनु जों पार्टीनि न जों हारितलिया अब पलिटिकल एक्सन कुनु समने एचे जों अ तिप्रा हानि तिप्राबो सांगै तिप्रासाङै सिङाव प्रोटेस्ट खायो बनि बागै ब खलायका काहाम क जों अबनो तैनो बनो सोङै खैमे बुया जेहेतु तिप्रासानि बागै जों अब खलाय तिप्रासानो अमाहाय खलाय माने जों जास्टिस थायो राज्य सरकारनि जों जास्टिस थायो राज्य सरकार अबनि जवाब मारनाय हायके राज्य सरकार अबनो तै दोषी खनाय रंनो दाति दाति एरेस्टमा खायो अबनो चिने बिदिनो मेसेज क Kubagralong, Kubagralong,
Kasi somdi mo siya arrestment kanyang no kay kalsing mo takita kay manong noy ay kisang adlon toli noy ay kisang adlon toli